रायजो राजाफोरनि मोजां खाबुखौ हास्थायनानै चिरांनि खुंग्रिं ओनसोलाव गोदानै खुलिदों पान्जाब नेशनेल बेंकनि CSP। दैमालु बसुमतारी मुंनि सासे सुबुङा रायजो राजाफोरनि गोनांथि आरो सुबिदाखौ नोजोर होनानै दिनै पान्जाब नेशनेल बेंकनि CSP खौ बेखेवदों। बेंक एकाउन्टजों जेब्लाबो सोमोन्दो लाखिग्रा रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं डेली बाजाराव पान्जाब नेशनेल बेंकनि CSP खौ बे बेंकआव चिरां जिल्लानि रायजो राजाफ्रा गावनि गोसो बायदि एकाउन्ट खुलिनो हासिगोन। लोगोसेयैनो दानिफ्रायनो रां दोनथुमनाय, रां बख'नाय आरो रां नायनाय खामानिफोरखौ गोरलैयै मावनो हासिगोन होननानै ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खावलायदों। दिनै नैबे खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय जे खुंग्रिं डेली बाजार बेवहाय आङो दिनैहाय नैबे पान्जाब नेशनेल बेंकनिफ्राय जेनाखि NISK कम्पानिया आंनो होदों कास्टमार सार्भिस पइन्ट आङो नैबेखौ दिनै अपेनिं खालामबाय आरो बे अपेनिं खालामनायनि गेजेरजों जे आङो गाबोन 26 जुलाइ बे 26 जुलाइनिफ्राय आङो फुंनि 9 रिंगानिफ्राय लानानै मोनाबिलि 9 रिंगासिम सार्भिस होगोन आरो बे दिनैनि जेनाखि CSP बेनि गेजेरजों गासैबो बे पान्जाब नेशनेल बेंकनि जेनाखि खामानि बेंकआव खामानि जायो जेरै गोदानै एकाउन्ट अपेनिं खालामनाय, मानि ट्रेन्जेक्सन जेरै मा होनो मिनि स्टेटमेन्ट खालामनाय, लोगोसे बेलेन्स चेक आरो मानि ट्रेन्सफार लोगोसेयैनो आधार लिंक खालामनाय बे खामानिया जागोन आरो माखासे खामानिया गोबां जागोन आरो दा जायफ्रा माने जोंनि ओनसोलाव थानाय बा गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय बिथांमोना जुदि गुबुनाव थाङालासिनो बा गोजानाव थाङालासिनो नैबे आंनि खुंग्रिं डेली बाजाराव फैनानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै लानो हागोन। पान्जाब नेशनेल बेंकनि अनगायैबो गुबुन गुबुन बेंकनिबो मिनि स्टेटमेन्ट बा उइड्र बायदिसिना खालामदों। ओरैनो गासै एटिएमानो बाहाय एक्सेप्टेड जागोन। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स, बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजआव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव गोदानै मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सुलाद लानो हागोन।